जोंनि सुबुंदारा भारत बायदि सुबुंदारा हादोरनि सासे नोगोरारि जानानै आं आंनि डिउटिखौ मावफुंबाय। आं आंनि भटखौ दिनै 4 नं बिनाकाटा एलपि स्कुलनि भट सेन्टाराव आं दिनै होबाय। आंनि गोसो गोरबोनि जे केन्डिडेट बिथांनो आं होबाय आरो भट होखांनानै जोबोद मोजां मोनदों। आं रायजो राजाफोरखौबो खावलायदों नोंथांमोनाव बयबो माने हानजा हानजा थांनानै गाव गावनि भट सेन्टाराव भटखौ थुफैनांगौ आरो जोंनि जे सुबुंदारा हादोर बे सुबुंदारा हादोरखौ गोख्रोंसिन खालामनायाव मदद होनांगौ। मोनसे अजद थिखांदों हाग्रामा महिलारि बिथांखौ मोननानै समाव थांनाय बेफोरबायदि मावदों। बे हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाबानो बयबो गियो। हाग्रामा महिलारि होननाय नामानो जोबोद गिथावथाव मोनसे नाम बयनिबो थाखाय। बिथांनि जे जारिमिन थांनाय बिसिबांबा बोसोरनि जे जारिमिन 17 बोसोर बिटिसि खुंथायाव थानायनि जारिमिन आरो बिनि सिगांनि जारिमिन बेखौ नायोबा हाग्रामा महिलारि सारखौ सोरबा होसोनो साहस दं होननानै आं साना। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सोरबा होसोनो हानाय रावबो मानसि गैया। नामखौ खोनाबानो बयबो गिखायो। गतिके बियो मोनसे नाटक। हयथ' बियो बिपिएफजों बिपिएफनो गावसोर होसोलायनायनि मोनसे नाटक खालामदों आरो बावहाय जोंनि इउपिपिएलनि हान्जानि नामखौ लादों। जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनसे सान्थिखौ मोजां मोनग्रा, जोबोद डिसिप्लिनजों आब्रुथिजों सोलिग्रा आरो जोङो जेब्लायबो माने सुबुं दाराखौ बिसास खालामग्रा मोनसे हानजा। बावहाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौथ' बाद होदो, गुबुन माने सोरबा फिसा फिसौ मानसिखौबाबो होसोनाय बा रायनाय बुंनाय बेबायदि आखल जोंनाव गैया। बियो मोनसे नंखाय अजद। आङो बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि नंखाय अजदजों जेबो मुलाम्फा जाया, बेखौ बिथांमोना बन्द' खालामनांगौ। थासारिखौ गाज्रि खालामनो सेस्था खालामनो नाङा। बावहाय माने खुनु मोनसे गाज्रि घटना जायालासेनो एबारनि एमपि इलेक्सना मोजाङै मोजां दिनै जागासिनो दङ। नोंथांमोना नुबाय, आं दाखालिबो प्रेस मिटआव बुंदों जे जोंनि नैबे फ्राय 2 माससोनि जे केम्पेइननि समाव मोनसेबो गाज्रि घटना जायाखै। गतिके मैयासो हाग्रामा महिलारिखौ माने होसोदों होननाय मोनसे अजदआ बियो जोबोद माने मिनिथाव जादों आरो बे जे नंखाय नाटक बेयो मोनसे प्रमान जादों। बिथांजों गोबां पुलिसफोरबो थाफायो, गोबां बिबांनि पुलिस बिथांजों थाफायो। गतिके बिथांखौ सोर होसोनो हानो? पुलिसखौ नाङा, बिथांनि नामानो खाफि, बेखौ सोर होसोनो हानो? होसोनायनि खुनु बाथ्रायानो फैया, बियो मोनसे नाटक। गतिके आङो बिथां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दिनै बिसायख'थिया जोबनानै थांसिगोन। जोंहा रुजु रुमु रायजो जालायनांगौ, बिदा फंबाय अनलायनानै रायजो जानांगौ। बाव बिपिएफ इउपिपिएलनि खोथा गैया। जोङो बर' हिसाबै बा बर' नङाबाबो गुबुन गुबुन हारि माहारिनि जों ज' जानानै बेयाव रायजो जानांगौ। ओंखायनो बेबायदि नाटक मिनिथाव मोनसे नाटकखौ बिथांमोना खालामनाङा। इनफेक्ट आङो इउपिपिएल हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि जानानै जोंनि हान्जानि केन्डिडेट जयन्त बसुमतारिनिल' गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावाखै। आङो हामलायनाय बावनो लुबैदों जोंनि खाम्फा बरगयारि बिथां, खाम्फा बरगयारि सार, बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट, बिथांनाबो हामलायनाय बावदों। जोंनि केन्डिडेटनो हामलायनाय बावनायजों लोगोसे आङो खाम्फा बरगयारि सारनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथाङा बेस्ट विशेस थाबाय, बिथाङाबो गेलेदों, जोबोद मोजां केम्पेइन खालामदों बिथाङा। देरहानाय देरहायैया 4 थारिख जुनाव जों मिथिगोन। गतिके आङो बेवहाय माने बेबायदि नाटकखौ जाहाथे बिथांमोना खालामा बेखौल' आं खावलायहरदों। जाहाथे थासारि, जोबोद मोजां थासारि दिनै जोंनि सरकार फैनायनि उनावनो 3.5 बोसोर 4 बोसोर दिनै जेबो माने भाइलेन्स गैया, बेयाव खुनु कनफ्लिक्ट गैया, खुनु असान्थि परिबेस गैया। बावहाय आरो बिदि होसोनाय मानायनि नाटकखौ खालामफ्लानानै थासारिखौ गाज्रि खालामनो बिथांमोना सेस्था खालामदोंबाबो रायजो राजाया बेखौ बिसास खालामा आरो रायजो राजाया बेफोर बानसावनाय बाथ्राजों, नंखाय बाथ्राजों रावबो गेलेमफानाय नङा।